हेलो लोगोफोर, दिनै गिबियावनो आंनि डिएन अफिशियल इउट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होनना। स' लोगोफोर, बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दा नैबे ब्र'आ बुंदों बाइक साखावनाय साखाविनि खोथा बुंगासिनो। दा बेफोरखौ जेबो बुंनो थांला। दायो नै जोङो मेन खोथायाव फैदिनि लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलां, अब्लासो मिथिगोन। अब्ला जों नैबे आदानि बुंनायखौ खोनासंना लाग्रोदो। नोंसिनि चिरांजों जोंनि क'क्राझारजों लेंहरलायदो, जमा जमि बुलायदो होनबानो जोब्बाय। सलुसना बेसो जाबाय। नोंसिनि मेट्रिक होग्राजों जोंनि मेट्रिक होग्राजों हो। सोर सौसिलाय जोसिलाय। सोर हायो देरहायो अब्लासो बेसो फाइनाला। लोगोफोर मा होनदों ब्र'आ खोनाबायना? जोंनि क'क्राझारजों नोंसिनि चिरांजों फैदो, जमा जमि बुलायलायदोनो। जमा जमि मा राव जाखो बे? बे बुलायलायनायजों जेबो जाया ब्र', जेबो जाया। नों बे गावखौनो लान्थिथि बडि फिल्टार देखायनायखाय माथो गावखौनो बुलायनो हागोनसो सानखो ना माखो नोंलाय ब्र'? जेबो जाया ब्र' बिब्दि बुलायना। I'm stupid, you're smart. I was wrong, you were right. You're the best, I'm the worst. बिब्दि सौसिनाय जोसिनायजों जेबो लाब गैया ब्र', खामानि गैया। मेट्रिक होग्राजों होग्रा जुजिलायबाबो जेबो जाया ब्र', खामानि गैया। बेफोरबायदि बुख्रुब सुख्रुबजों खामानि गैया, जेबो जाया। मालायनि माबा मेट्रिक लिरनानै पास जानायाव, मालायनि फरायनानै पास जानायाव नोंस्रा ओरै दावराव जाबाय थानोसै। जायालै ब्र' बिदि। सोर सौसिलाय जोसिलाय। सोर हायो देरहायो अब्लासो बेसो फाइनाला। बिब्दिखौ फाइनाल होनालै ब्र', फाइनाल होना। मालाया फरायदों, पास जादों, बेफोरसो देरहाबाय। दा नै पास जाबाय, दा बिसोरो देरहागौबाय, पास जाबाय नालाय। मिथिबाय दा ब्र'? जेबो लाब गैया बिदि दावराव जाबाय थानानै। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट गावसिना होजोबदो। आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो बयखौबो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।